Happy Wisaga. Kudum na ler Happy Wisaga. Wah, lain lah kan dia. Guys, दिनै जाहैबाय बैसागोनि 1 तारिख आरोना ओमफ्राय दायो आङो आइ आफाखौ खुलुमनो नागिरदों ओमफ्राय बाथौखौबो एसे खुलुमगोन ओमफ्राय दायो जों थांगासिनो लोगोफोर हिरिबा बाथौ मन्दिराव ओमफ्राय लोगोफोर दायो आं गिबियावनो बाथौ खुलुमगोन माने इसोरनिफ्राय आशीर्बाद लाग्रोगोन ओमफ्राय दायो आं आइ आफाखौ खुलुमगोन आसा खालामो नोंथांमोना गासैबो गावनि बिमा बिफाखौ खुलुमो A few minutes later. ओमफ्राय लोगोफोर दायो जों थांनो ओंखारबाय ओमफ्राय जोंनिया दिनै लोगोआ सोलायबाय आरोना दिनै फुरा हिर' जा ब्रदारानो जा ब्रदार Two hours later. दायो जों थांफिनसै हिरिम्बा बाथौ टेम्पोलनिफ्राय बाट आं बेयाव बिलोगोफोर भिडिअ बनायनाय जायासै गाज्रि दामोन माने बिराद दिनै तारमाने भिडिअ बनायनो मुड गैया आरोना बाट बडि इन्जय खालामबाय जों दिनै ओमफ्राय नै जोंनिया बसफोरा गासैबो लाइन जोंनिया मुलुग बाय ओइ भागे माने लोगोफोरा सरि दे मानोना बेखालि फुरा सिरियालि ब्लगखौ बनायलांनो हायाखैमोन ना बेखालि बिराद मुड अफमोन लोगोफोर स' बाय दा वे लोगोफोर दायो जों थांगासिनो मोनसे खैना फांसन नायनो गिटार स' एसे भिडिअ लाखिनो नङाबा लोगोफोर दायो जों थांगोन मोनसे फांसनाव खैराबारियाव फुरा इन्जय खालामनो मोसानो थाखाय फुरा रेडि आरोना Happy Wisaga. Kudum na ler Happy Wisaga. Happy Wisaga. Kudum naik. Happy Wisaga. Bye bye. Ni onai please. Jangan deh oke. Ai sasean nuwakhai da. आं मामालै Mama. आंनि भागिनि भागिनय मोर नों दक्रासे दक्रासे ला मोजां मोनदों Ini जागोन दिनै फार्स्ट ना औ बे जायगायाव फार्स्ट माने खैराबारियाव आं फैदोंमोन खिन्थु बे जायगायाव फार्स्ट दिनै जोंबो लोगोफोर बहुत मोसाबाय दे आंबो नोंबो आबादखौ थेंक इउ माने जादों जा गिटार साबोनि बिमा नै थेंक इउ